हाग्रामा महिलारिजों दैदेनबोजानाय बिटिसि गोरोबथा खालामना बिटिसि खुंथायनि गोहो मोननाय उदालगुरि जिल्लानि बारग' बिएलटि सोद्रोमाफोरा एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिखौ रिजेक्ट खालामना गोदानै लावखार चेरिटि मुङै ट्रास्ट दाबाय। दिनै उदालगुरियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोदानै ट्रास्ट दाना खौरांखौ बारग' बिएलटिनिफ्राय फोसावो। लोगोसे बिटिआर गोरोबथानि मावफुंनाय हाबाफारियाव मैखोमै इउपिपिएल हानजाजों खामानि मावलांनो आरो बर' रायजो राजानि खामानि मावनो थांखि लायो। उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिखौ जोङो रिजेक्ट खालामनानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटिआ गोदानै मोनसे आफाद खुलिबाय। बे आफादानो जादों लावखार चेरिटेबल ट्रास्ट। दा जों उदालगुरि डिस्ट्रिक्टआ बे लावखार चेरिटेबल ट्रास्टजों माखासे समाजनि खामानि मावलांनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जों आसा खालामदों। दिनै जोङो 17 बोसोर हाग्रामानि दानाय एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटियाव थाबोनानै दिनैसिम मोनसेबो ससियेल एक्टिभिटि नुवाखै आरो मावनायखौ नुवाखै। खालि जौ लोंनाय, बेदर जानाय, फैसा खामायनाय, बेनो ससियेल एक्टिभिटि बिसिनिया। बेनिखायनो जोङो बे वेलफेयार ससाइटि वेलफेयार सोदोबखौ दिनै रिजेक्ट खालामनानै जों गोदानै लावखार चेरिटेबल ट्रास्टखौ जों दानो बाध्यता जादों। आरो आंनि गासैबो लोगोफोरखौ लानानै दिनै जों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गोदानै मोनसे आसा खालामदों। दिनै जों नुनो मोन्दों एक्स हाग्रामा महिलारि बिथाङा जों सारेन्डार जाखांनायनि उनाव एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि थानांगौ होननानै अफिस खुलिनो हादों, साइनबर्ड खालामनो हादों। बिनि उनाव जों जेबो एक्टिभिटि नुवाखै। खालि जौ लोंनाय, बेदर जानाय, जौ लोंनाय, बेदर जानाय, जेबो ससियेल एक्टिभिटि गैया। जाय मानसिफोरखौ, जाय बिथांमोनखौ वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि दानानै होदों, सेन्ट्रेलाव जनमहन मुसाहारि, जोंनि डिस्ट्रिक्टआव सनेस्वर बसुमतारी, बिथांमोना वेलफेयारा मा, ससाइटिया मा, बिनि सोदोबखौनो मिथिया। आं सानो बिथांमोना बे वेलफेयार ससाइटि स्पेलिंखौनो लिरनो रोंना रोङा, आंहा सन्देह दङ। बेनिखायनो जों मुगैनानै फैबाय आरो जों दिनै बे बिटिआर गोदानाव जेब्ला दानि जिथुनाखि फैबाय थानाय बिसायख'थि, बे बिसायख'थियावबो जों फुललि 100% जों सापर्ट होदों इउपिपिएलखौनो आरो गभर्नमेन्टआव फैगोना खाथां। आरो बिनिखायनो जों मोनसे आसा खालामदों आरो प्रमद बर' साराबो जोंनो आसा होदों नोंथांमोना बेबायदि ट्रास्ट थायोबा नोंथांमोना फाइनान्सियेल सापर्ट मोनगोन आरो समाजनि खामानि मावलांनो हागोन। बेनिखायनो जों गोसो गोरबोजों जों आखायाव लानानै जों खामानिखौ मावनो आवगायलांदों। दा खोथाया जाहैबाय मा, इलेक्सनाव बिथांमोना देरहानायनि आसायाव जोंखौ गोबां प्रल'भन हरदों, थेवबो जों बिथांमोननि खाथियाव जों साफियाखै। दिनै जोंनि लोगोफ्रा माखासे फैबावनो गोनांखौबो बिथांमोना माखासे थगायनानै आरो फाव फान्दायनानै आरो बे एखे लाइनावनो लांफिनलायबाय। दिनै बिथांमोना एनडिएफबिखौ मोनब्रै फेक्सनखौ लाफानानै इलेक्सनखौ देरहानायनि मोनसे पर्यायाव लांगासिनो दं। नाथाय बिथांमोनखौ आं खावलायदों, खुनु पयदैनो हाग्रामानि फोथायनायाव, हाग्रामानि बिथोनाव बिथांमोनखौ आगान दासुर होननानै आंनि गोसो गोरबोजों खावलायहरदों बिथांमोनखौ। मानो होनोबा नाम्बार 1 हाग्रामाया थगायसुला। बिथाङा जेने थेने इलेक्सनखौ बोरै देरहागोन बिनिल'सो सिन्था जाबाय थादों बिथाङा। दिनै इलेक्सनावथ' जेननायाथ' खाथांखा। दिनै इलेक्सनाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बे मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि खालामदों बिपिएफनि वार्कारफ्रा, हाग्रामा महिलारि बिथाङा फैयोब्ला, मिटिं जायोब्ला बाहेरनि गोजान गोजान जायगानिफ्राय हाजिरा लाबोनानै गोबां थुबुर खालामनानै हाग्रामा महिलारिखौ मिटिं खालामदों। हाग्रामा महिलारिया दिनै बे मिटिङाव मानसिनि मेजरिटिखौ नुनानै मय कट हारिब, मय हारा समस्थिथु मय देखायनायनो, जेब्ला सम फैगोन अब्ला बिथाङा गम मोनगोन। आरो जोङो मोनसे दा आरटिआइ मारिबाय, बिपिएफ पार्टि रल, जिथुनिखि हाग्रामा दैदेननाय सरकार, बे हाग्रामा दैदेननाय सरकारनि जायफोर बिथांमोन MCLA निफ्राय लानानै EM 10टा समस्थियाव ओरैबायदि जाख्ल'दों बिथांमोना। डिपार्टमेन्टनि खोथायाथ' बादानो दोन, डिपार्टमेन्टआवथ' जेनेबा EMफ्रा बेखौ जाख्ल'खादों, बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। बिथांमोननि MCLA फान्ड, EM फान्ड, बे फान्डआव मोनसेबो खामानि मावाखै बिथांमोना। दिनै रायजो राजानाव सोंनानै खामानि मावाखै बिथांमोना। दिनै सिंनि तथ्यफोरखौ जों आरटिआइ मारिनानै जों मोनजोब्बाय। बिथांमोनखौ जों थाबैनो हाइकर्टआव केस होगोन आरो बिथांमोननि एगेन्स्टै जों चेलेन्ज नांगोन। बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों प्रमद बर' লগত आमार जुद्ध होनदों। जुद्धआ जोंजोंसो जागोन। एक्स बिएलटि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स बिएलटिजोंसो जुद्धआ जागोन। बिथाङा बेसेबां गोरों आरो बेसेबां पावार दं बेखौ जोंबो
बिथांनि उल्थायै जोंबो काउन्टार होनो जोंबो रेडि आरो जों थाबैनो जों हाइकर्टआव बेखौ केस होनाय जासिगोन एसेनोसै गासै बर' रायजो राजाफोरखौ खुलुमहरदों बिथांमोनखौ आं गोसो गुरैयै खावलायहरदों बिथांमोना अधर्ज जानाङा जिथुनिखि दाखालि 27 जानुवारियाव जानानै थांनाय जिथुनिखि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियाव आखरे लिरनाय दङ बेनिखायनो आं बिथांमोनखौ अधर्ज दाजाथों बेखौनो आं गोसो गुरैयै खावलायहरदों बिथांमोननि गासैबो दफाफोरा जाफुंजोबगोन जेरै बड' कछारी काउन्सिल ससाइटिया अट'नमास ससाइटिया जाखांनायनि उनावनो मोनसे कमिसन जगोन बे कमिसन जनायनि उनाव बिश्वनाथ आरो सनितपुरा इनक्लुसन जागोन बेखौ बयबो मिथिगौ आरो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा आबसुजों थानानै आबसुखौ मदद होनानै माखासे बेफोर खामानियाव मदद होलायनानै खामानिखौ मावलांनो थाखाय आं गुरैयै खावलायहरदों मानो होनबा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै ब्लान्डार पलिटिक्स खालामदों जे बे सुक्तिया दाखालिनि बाजेटआवनो जानानै थांनांगौमोन दिनै चन्दन ब्रह्मआ साइन होआखै दिनै कमतापुर अट'नमास काउन्सिला जानानै थांबाय दिनै बड' कछारी वेलफेयार काउन्सिला जानानै थाङासै बिथाङा ब्लान्डार पलिटिक्स गेलेदों आरो बर'फोरखौ बिमा गदायनि फिसा बायदि नायहरदों बे जोबोर गोरोन्थि जादों आरो सनितपुरनि बिश्वनाथनि आरो गासैबो आसामनि बर' रायजो राजाफोरखौ आं मेसेज होनो सानदों जे बिथांमोना जेबो अधर्ज जानांगौनि खोथा गैया बे जाफुंगोन आरो सनितपुर बिश्वनाथ बिथांमोना इनक्लुसन जागोन आरो बे गासैबो खामानिया जाफुंसारगोन अख्रां गावस्रागोन सोरगोनिफ्राय बिबारा सिरिगोन एसेनोसै